BJP आरो UPP नि खौसेथिया राजखान्थिनि थाखाय नङा बिथोराव गोजोन आरो शान्ति लाबोनो थाखायसो BJP आरो UPP ला खौसे UPPL আৰু BJPৰ মিত্ৰতা দুটা ৰাজনৈতিক দলৰ মিত্ৰতা নহয় বিটিআৰৰ শান্তি সমৃদ্ধি আৰু প্ৰগতিৰ বাবে হোৱা মিত্ৰতা BJP आरो UPP नि सरखार सालायनायनि उननिफ्राय जोंनि रायजोआव बमा बेरफ्रुनाय ग्रेनेड बेरफ्रुनाय आरो गुलि गावनाय दावराव दावसिफोरा जोबनानै थांबाय आरो दिनैनि समाव बिटिआरआव सिलाय दिन्थिनानै भट बिला दिनैनि समाव अननायनि गेजेरजों आखाइ खबजबनानैसो भट बियो এতিয়া মানুহে বন্দুকেদি ভোট নুখোজে हातजोर करी भोट खुजे मानुहर आरो बे गोजोन सरकारखौ जोंनो नांबाय थागौ बेनिखायनो बे राजखान्थिनि थाखाय खौसे नङा आसाम आरो बिटिआरनि गोजोननि थाखायसो खौसे बेफोर बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुङो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि बिजेपि আৰু UPPLৰ सरकार এখন প্ৰয়োজনীয় BTC বা বিহাৰৰ প্ৰগতিৰ বাবে আমাক UPPL আৰু BJPক सरकार লাগে আৰু তেতিয়াহে আমাৰ এই শান্তি সমৃদ্ধি আৰু প্ৰগতিৰ খোজত আগবাঢ়িব পাৰিব মই ৰাইজক হেহে আমাৰ উমৈহতীয়া প্ৰাৰ্থী জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়াক ট্ৰেক্টৰৰ ছবিত ভোট দিবলৈ আহ্বান জনাইছো অসমত থাৰ্ড ফেজ ফাইনাল ফেজ কেনেকৈ দেখিছে অসমত 4টা ফেজ আছে 4টা ইলেকশন আছে 3টা আমি অনায়াসে জিকিম ধুবুৰীত প্ৰতিদ্বন্দিতা হ'ব 3কোণীয়া প্ৰতিদ্বন্দিতা আমি দেখা পাম যে কোন জিকিব শেষ হাঁহি মাৰিব কিন্তু 3টা সিটত আমি 100% জিকিম গ্ৰামাৰ মহিলাৰে কৈছে যে এই নিৰ্বাচনৰ পিছতে UPPL আৰু BJPৰ মিত্ৰতা নাথাকিব বুলি UPPL আৰু BJPৰ মিত্ৰতা দুটা ৰাজনৈতিক দলৰ মিত্ৰতা নহয় বিটিআৰৰ শান্তি সমৃদ্ধি আৰু প্ৰগতিৰ বাবে হোৱা মিত্ৰতা UPPL আৰু BJPৰ যেতিয়াৰ পৰা চৰকাৰ হৈছে তেতিয়াৰ পৰা আমাৰ ৰাজ্যখনত বিশেষকৈ বিটিআৰত বোমা বিস্ফোৰণ নাই গ্ৰেনেড ব্লাষ্ট নাই গুলিয়াগুলি নাই একো নাই এতিয়া মানুহে বন্দুকেদি ভোট নুখোজে हातजोर करी भोट खुजे मानुहर এই পৰিৱৰ্তনটো স্থায়ী কৰিব লাগে সেই কাৰণে এইটো ৰাজনৈতিক মিত্ৰতা নহয় এইটো অসম আৰু বিটিআৰৰ বৃহত্ত স্বাৰ্থত হোৱা মিত্ৰতা गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज शोरूमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों सेरफांगुरि बाजाज शोरूमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं कक्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट्स हरनाय जागोन फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन